हामबाय मेडियाजोंनो दायो नायथावनाय जों लोगोफोरनो एप्ले हामजाग मते जबानि थिबाया पारो जों तिनि अरबो खुमुलुं नवाय हलो DWF नि बिसिंनि खामानि सालनो जों अरबो जों पालायनानै थांनि दङ दै अ पालायना खामानि बिसिं खैख्लायै समान सोलायगा जोंनि 13 जना MLA नो फैनाय जों फेलिसिटेसन होनो हायो जों अफरखा मोनार लायका 13 जन MLA नो फेलिसिटेसन होनो तै जों DWF नि बिसिंनि खामानि फाउन्डेसन जे तै जत ब्लक नि 5 जना के फाइनाय तै डिस्ट्रिक्ट नि 5 जना के फाइनाय परनो महके इनभाइट दिजा तै सिंग्रान कमिटि नि तंना बरक बांनानि नांया महके साबो तै AMCM तंनाय MDC ex MDC ex MLA तै ex minister ex president of Tongbayo tै चिनि दिप्रामर हानि president तंनाय बचिन chief guest परनो इनभाइट दिजा परबो तरक साफाय दङ आइ दङ मानजक दङ तै चिनि अ चिनि जे बिसिंनि खामानि साल अ सालो जों अ चिनि साल पालायनाय चिनि समाय दङ अ समायखा जों बुबाग्रानि वारियर्स जों बुबाग्राम लगिरि थानाय हाताय दफानि सामु खायनानि थांतानि जों बोरिराव उपलग ओंसुरगला तै ग्रेटर त्रिपुरालेण्ड तै नेक्स्ट जेनेरेशननि बागे आन्दोलन खायनानि थांतानि एक कदम खान जों उनसुरया आबंखा तिनिनि समाय चिनि अ बिसिंनि खामानि फाउन्डेसन देनि चिनि अ समाय चांगरि खावै फरक पाक्रिसरै जों आगबनाय बोरिराव दिनो उनसुरया मैडम जागा जागा सोशल मीडिया नि बिसोरखौ सुनुखा कटमाव साननांगौ जे त्रिपुरा मो थानो या करे बीजेपी वो IPF के रोबो जॉइनिंग से लोगी तो अब ती नुंगनी थानी कटमारो भाई भाई राजनीतिक अब जागा जागा वो त्रिपुरा मो थावो अब कांग्रेस निंखुन BJP निंखुन IPF निंखुन फाइ दं आरो त्रिपुरा मो थानिबो कासा कचो थाङै दं अबनो राजनीतिक नि नियम हायके नुक जागै दं बेबो आं सानानि मुजों जेसेबानो थांथों खतंले चिनि थानि से हिमाहाय जादब खानो वानसुकना थांतानि हानचानो वानसुकना थांतानि त्रिपुरासानो वानसुकनानि थांतानि जे बरफ थांनाय र अब ठीक न थांगो वातै कतालनि आहाय के थांनाय दंयो बेबा दासा गजगै फाइफिनाय उखु गजगै फाइनो साइदमान अब उनके जखन जादब फाहिनि फाइलायानो जखन खानांगै फाइलायानो आपुरनो जादब थांचा अंगानि बुट बिना नांगौ गांगाय जागान जागा गलायनाय अब थांबानो किसुया थांग्रासो जे थानानै खरकटा खुरुखर मैडम सालकिया सिगां बुबाग्रा हिस्ट्रिस प्रोजेक्ट किसु माने को बहादुर देवपुर माने तिटल माबे कायसा मेमेरे नाम रजानो थांका राजगो न के आ जागाव बुबाग्रा खलमाय सजाखै के खारगो आसुजा गुफा आसु सामु पामावो खानामानि नरि बिथा गाते बिरि सामं बास आमताया तो फन बा जागाव आसुइ तंगै जा खरमाय सजा आबो बुसु जरते आगुइ तंगाबो आसाम खारो माससे जाले सामबगे खारो माससे जां खारो माससे जा बुबाग्रान जुदि सागांकाय बुबाग्रान जानो हामजागो दफानो हामजागो बिनो अप्रजारनो फियगनानि मुजों जागो बेबा बुबाग्रा आन्दोलननि बिसिंकै बुबाग्रा ब राजा अंगिया बुबाग्रा अंगिया ब कासा वारियर साइकेल बब जोंबै बाक्सानो थांका किन्तु ब जदि अब बुबाग्रा यांकांकाय गुबुनि बरक गांकाय बरम तरि दंखामु किन्तु बुबाग्रा कुनु दिन बरम तरि दंया ब जोंबै बाक्सानो हावा आसुगो जोंबै बाक्सानो सातुंगो दङ आफु जे सातुं दंखा आंखौ बुबाग्रा नासिगो फुवानै दंखा बिनि शरीराव हामिया सातुंगो आसु जाग्रबनो लुबैनाय बेयाबो बुबाग्रा बिनि हेल्थ न पर्यन्त दान दिखा चिनि बागै अ जादब फानि बागै अ जादब फानि जे दंनाय र अ जादब सेवान सुना नांगौ राजासे हावा आसुगै दङ बिनि हेल्थ न से दान दिउइ दङ गांगाय आ जागावो थानचा उंलाय थांले तामने अरबो ताई अरब खाप वान सुलायै लक लायै दंलायसिबा फास फाइसिदि बुबाग्रा समगा हावा आसुगै दङ ताई सातुंगो दङ गांगा गभर्नरनि गेट बसगांगो आसुखुनु दङ गांगा आबो जों शिक्षारि मासे मरक खलायदियाव माहाय गयो नि बखुनु मासे आबो हुंखांका बिलाय के आबो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारनो खुनु बिरिखा अमाहाय का आन्दोलन खलाय नरक खलाय रागिया नरक रिंयाको अमाहाय के खलायदि नि खुनु मासे ओ पांडानि सिमी लुकरनो ताम को कसराम
aw o pangani simi ang lokrono amno kobunani mutungo tai kasarnani mutungo jeng buriro go jato phani bagi tab sisai phaija ko sai phaija যেকোনো আন্দোলন থানি যেকোনো মিটিং মিছিল থানি বুড়িরক যত জাগানো কুকুলুম তামঙ্গা হংকা ট্রেডিশনাল নি বিসিং তি ক্লাইয়ে আউ বুড়িরক নব স্পেশাল ভাবে কবক নাই তা উনসুরদি जों কোন দিন উনসুরিয়া জাতো ফানি বাগে হানি বাগে গ্রেটার ত্রিপুরালেন নি বাগে এই বুবাগ্রানা লগিরিনা থাংতানি তা উনসুরদি নি কবংনানি মুচুঙ্গ তাই কবংনানি মুচুঙ্গ চিনি ত্রিপুরা সারং খানচাং বাইসিদি তাই বুকুর খানচাং সিনাই जों যখন খানচাং নিয়া ngui jote tong tong hangkai next generation जों प्रश्न खाइगांkai चिनि उत्तर कमाइ थानाय आबुनि बागै जरा तंसेनि जरा नरमदि जों जरा नरमाय हंkai हा बुइका बो अ जरा ताइ गिफिल फाइगला अ मेसेज आंग्रेना मुसुम हामबाय